दिनै जोबोद दुखुनि सान खारन मैया मोनायाव जोंनि आसामनि बारग' चिफ सेक्रेटारि आरो बै समाव बिटिसिनिबो प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिबान मावनाय आरो आथिखालाव बिटिआर सुक्ति 2020 नि 27 जालांनाय बे सुक्तिनि 3.1 बे दफा जि सिमा बारायनाय बा सिमा सोलाय सोल' खालामनाय बे बाउन्डारि कमिसननि चेयारमेन पिपि बार्माया हरखाबै बे कभिड थासारियाव बिथाङा रुंसारि जादों आरो बेखौ मिथिनानै जोङो गोथौयै दुखु फोरमायबाय आरो माने इसोरनि खाथियाव आरज गाबदों जाहाथे बिथांनि सोरगोआरि जि आत्मा बे आत्माया सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनो आरो थानो हायो बेनिखायनो इसोरनि खाथियाव आरज गाबदों जोङो दिनै सासे गार्जेन गोमानाय बायदि मोनदों आरो गोसोआव दुखु मोनदों मानो होनोब्ला बिथाङा बाउन्डारि कमिसननि जि खामानि गामियाव थांनानै रायजो राजानि जिखिनि एप्लिकेसन लानाय बा सार्कोल अफिसार डिसि अफिसनिफ्राय माखासे डाटा कालेक्ट खालामनाय पपुलेसन सेन्सासनिफ्राय डाटा लानानै गासैबो खामानिफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांनो डाटा होदों रायजो राजाया एप्लिकेसन होदों आरो जोंहा संकसनिफ्राय सिमलुगुरिसिम जि गामि सोनांगौनि प्राय 1500निबो बारा गामि सोनांगौनि जि डाटा खोब बिथाङा पजिटिभलि खामानि मावदोंमोन आरो सुक्ति सागानगिरिफोरनि फेभारावनो बा बर' रायजो राजानि फेभारावनो बिथाङा पजिटिभलि खामानि मावगासिनो दंमोन आरो जिहेतु बिथाङा आसामाव बा जोंनि ओनसोलाव गोबां बोसोर थाबाय गासैबो बाथ्राफोरखौ बिथाङा बुजियो माने बेलेन्ड ब्लकनि बाथ्रायानो होन रेभिनिउ भिलेजनि बाथ्रायानो होन फरेस्ट भिलेज बा फरेस्ट राइट कमिटिनि बाथ्रायानो होन बा गुबुन गुबुन जिखिनि जिहेतु बे मोनसे सेन्टिमेन्टेल मेटार बाउन्डारि कमिसननि हाबा मावनाया दा बे बाथ्राफोरखौ बियो बुजिजोबनानै गासैबो खामानिखौ मोजाङैनो बियो मावगासिनो दङमोन आरो दिनै थांनाय 2020 नि सेप्टेम्बर मासाव दाजानाय बे कमिटिया बोसोरसे जाफैबाय आरो बियो रिकमेन्डेसन बा प्रतिवेदन होनोल' बाखि दङसैमोन गासिबो मोनसे फाइनाल स्टेपआव फैबायमोन दा बेबायदि समाव जोंनि खामानिया जोबहांहां बा फाइनाल स्टेजाव सफैनाय समाव बिथाङा जे हरखाबै रुंसारि जाबाय बे जोंनि थाखाय बिराद माने खहा आरो बे खहाखौ सुफुंनो थाखाय जों आरो गोदानै माखासे बाथ्रा साननो दिनै बाध्य जासिगोन दा बेखायनो बिथांनि जिउ गोमानाया जोंनि थाखाय गार्जेन गोमानाय बायदि आरो जोङो नैबे समाव आसाम सरकारखौ जोङो खावलायगोन जे बिथाङा जिहेतु हरखाबै जिउ गोमाबाय फैबाय थानाय समाव सासे मोजां व्यक्ति सासे मोजां अफिसार जाय जोंनि सेन्टिमेन्ट जोंनि एफर्टनि स्पिरिटखौ बुजियो बेबायदि सुबुंखौ जाहाथे गोदानै एपइन्टमेन्ट होनानै बाउन्डारि कमिसननि खामानिखौ थाब फोजोबनानै जोंनि लुबैनाय बायदि सुक्तिनि जे थांखि बे थांखिया जाफुंसारो बेखौ जोङो मिजिंथिबाय बे समाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बाउन्डारि कमिसन ज'है गुवाहाटीनि खानापारायाव थानाय ट्राइबेल रिसार्च इनस्टिटिउट जेराव माने मोनसे टेम्परारि बे माने बाउन्डारि कमिसनाव अफिस लादोंमोन बेयाव बिनि सावगारियाव बिबार बावनाय हाबाफारिखौ जोङो माने लानो थाखाय प्रिपेयार खालामदों आरो गुबुन फारसे दा मोनाबिलिनि 5 बाजियाव जोंनि गासैबो बर' रायजो राजाजों लोगोसे एबसुनि जि मावखुलि जिल्ला इउनिट आनसलिक आरो मिरुसिम बे मावखुलियाव बार्मानि सावगारियाव बिबार बावनानै बिथांनि जिउ आत्मानि गोजोननि थाखाय जोङो इसोरनि खाथियाव आरज गाबगोन जों आलारि बाथि फोजोंगोन आं बेखिनि माने हाबाफारिखौ आं फोसावबाय आरो मिजिंथिदों जे फैबाय थानाय समाव बिथांनि जि बिहोमा बे बिथांनि बिहोमाखौ जों अराय बर' हारिया कन्ट्रिबिउसन हिसाबै जोङो गोसोआव लाखिगोन बेखिनिखौनो बुंदों बाउन्डारि कमिसननि खामानिया जि मोनसे स्पिडआव थांदोंमोन खारन बियो 6 दानावनो जोबगौमोन आरो जोबनायनि माने मेकानिजमाबो क्लियारमोन जिहेतु कभिड परिबेस फैबाय 3 मास लकडाउन जाबाय फारसेथिं 2 मास मडेल कड अफ कन्डाक्ट आसाम एसेम्ब्लिनि जेनेरेल इलेक्सनाव थाबाय 5 माह बिथांमोना सिंजों इसिंजों खामानि मावबाय थादों खिन्थु माखासे डिसिसनफोरखौ बिथांमोना लानो बा मिटिं जिरायनो थाखाय कभिड प्रट'कलनि थाखाय बिथांमोना लानो हायाखैमोन दा बेनि थाखाय एसे डिले जादों खिन्थु दा बिथांनि हरखाब जिउ गोमानाया जि मोनसे स्पिडआव माने खामानिया सोलिबाय थादोंमोन जि मोनसे ट्रेकआव सोलिबाय थादोंमोन जिहेतु कमप्लिट मेम्बार बा आसाम सरकार बिटिआर सरकार दुलाराय बर' फरायसा आफाद आरो चेयारमेन हिमसेल्फ बाथ्राफ्रा मोनसे कनसेनसास लेभेलाव फैबायमोन दा बेखायनो बिथांनि हरखाब जिउ गोमानायजों नैबे जि खामानि बे खामानिया एसेबाबो दायो माने जेंना नुजागोन
नाथाय जोङो बेखौ जोबोद गोसो होनानै जोङो बेखौ खामानि मावनो नाजागोन जे बे थाबनो चेयारमेन एपइन्टमेन्ट जानायनि गेजेरजों जि मोनसे स्टेजाव बियो दायो थाब फैबाय बियो कन्टिनिउ जानांगौ आरो थाबनो बाउन्डारि कमिसननि खामानिया जाफुंसारनांगौ। आसाम माने आसामाव बाइ इलेक्सन मोनबा समस्तियाव जागोन आरो मोनबा जि थावरा माने मरियनि थाबाय भबानिपुर तामुलपुर गसाइगाव बिनिनो बर' मैखोम ओनसोल थानाय बड'लेण्डनि तामुलपुर आरो गसाइगाव बे मोननै समस्तिया रोखायै गोलैयो ओमफ्राय भबानिपुरा माने पार्शियेलि गोलैयो। दा बेखायनो आङो बे समाव खावलायगोन जे बे बिसायख'थियाव कुनु बेबायदि हिंसायारि जाथाय जानायखौ जों नुवाखै। शान्तिपूर्ण केम्पेइनफ्रा जोबलांबाय फर्मेल केम्पेइना आरो गाबोनो 30 अक्ट'बराव बिनि बिसायख'थिनि सान। दा गाबोनो जाहाथे बयबो लोब लोब फैनानै गणतान्त्रिक देशनि नोगोरारि हिसाबै गावनि जि भटिं राइट संबिधाना जि मोनसे अधिकार होदों बेखौ बयबो एन्जय खालामनांगौ बा बेखौ बयबो माने गावनि अधिकारखौ गाव मावफुंनांगौ आरो बिनि गेजेरजों नोङो सासे थार नोगोरारि बा नोङो देशनि नागरिक हिसाबै थार बिजाथिखौ सायख'नानै नोङो माने सरकाराव हाबा मावनो थाखाय बा सरकारनि हाबा मावनो थाखाय जे नों दैथायहरनो हायो बिनि गोहोखौ नोङो मावफुंनांगौ। आङो रायजो राजानिसिम खर' गंग्लायै आर'ज गाबदों जे बयबो जाहाथे गणतान्त्रिक देशनि नागरिक हिसाबै गाबोननि सानाव जाहाथे भट होफैयो आरो भट होनानै गणतान्त्रिक देशनि बे जि सिस्टेम बे सिस्टेमखौ स्ट्रं खालामगोन आं बेखौ मिजिंथिबाय। गासैबो हान्जाफ्रा गावबा गावनि केम्पेइनखौ खालामबाय गावबा गाव एजेन्डाखौ रायजोनि सिगाङाव लानानै थांदों। रायजो राजाया बिसार खालामगोन जे सोर हान्जानो होनांगौ सोर हान्जाखौ लाबोनांगौ बिनि सायाव बिसार खालामगोन आरो बे रायजो राजानि गोसोआव माने थाबाय। गुबुन मोनसे बाथ्राया जाहैबाय जे बे बिसायख'थिखौ लानानै जोंनि गेजेराव हिंसा हिंसि जानाय सोरखौबा दाबि धमखि होनाय सोरनोबा माने हरनि गेजेराव थाखा फैसा राननाय बेबायदि जाहाथे थासारिफ्रा सोलिया बेजों समाजा गुबुंले जायो आरो बेजों समाजाव माने असान्तिनि थासारि फैगोन। दा बेखायनो रायजो राजाखौ आं खावलायबाय जे कुनु माने गियालासेनो माने जाहाथे जोङो गोसोखौ दाद खालामनानै गाबोनो भट हैनो थांगोन आरो जाय रायजो राजाफोरा माने भट होगोन बिथांमोना गावबा गावनि माने गोसोजों माने मोजाङै गावबा गावनि अधिकारखौ माने एन्जय खालामगोन आं बेखौ मिजिंथिबाय। जों लुबैयो गोजोन आरो शान्तिनि गेजेरजों बिसायख'थिया बारलांथों बिसायख'थि फैगोन आरो थांगोन नाथाय बिसायख'थिनि नामाव जोंनि गेजेराव माने बेबायदि माने असान्ति बा बायदिसिना थासारि जाहाथे फैया बेखौ जों मिजिंथिबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय खावलायदों क'क्राझार जिल्ला प्रशासन गसाइगाव साब डिभिजन आरो बाक्सा जिल्ला आरो तामुलपुर साब डिभिजन प्रशासन आरो भबानिपुरनि थाखायबो जे प्रशासना रायजो राजानो थोजासे सिकिउरिटि होनांगौ आरो प्रशासना सेफ्टि सिकिउरिटिखौ मिजार लानायनि गेजेरजों शान्तिपूर्ण भाबै इलेक्सन खुंनायनि थाखाय जिखिनि बेबस्था लानांगौ बेखौ मावफुंनानै होनांगौ आं बेखौ दाबि खालामबाय। गोजोन्थों। हारि राव बासियालासे राजखान्थि रांखान्थि अरायबो उदां आरो सैथो खौरां नोंथांजों लोगोसे बड'लेण्ड बुब्लिखौ फल' खालाम। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बासबारि रेन्ज बेकि जंगल उड्स रिजर्ट मानास नेशनेल पार्क बे समायना रिजर्टआव नोंथांमोना बर'नि ट्रेडिशनेल फुड्स गोथाव अमा बेदर सावनाय एवनाय लकेल दाउ बेदर बोरमा बेदर बायदि बायदिफोरखौ मोनजानायजों लोगोसे बाहेरायाव थानो थाखाय टेन्टनि सुबिदा दङ। बनफायार जिप साबारि राफ्टिं एलिफेन्ट राइड टी गार्डेन वाक आलादा आलादा एसि गोनां खथानिबो सुबिदा दङ। बे सुबिदाखौ लानो थाखाय नैबे नाम्बाराव फन खालाम 9101749562 एबा 9707614012 आरो 9864832734। मोनसे गोजोनथाव खौरां गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय हान्थु सानाय गोदोना सानाय आदै सानाय आफादावदै सानाय जानजि जरा सानाय खर' सानाय सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन।
गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738